Kedudukan khas mati. Gimba. Goदानै थाफैनाय आंखौ माने सायख'नाय हिसाबै आङो दा लेंनाय नेहाथारियाव आं थाफैनाय जाबाय मानो होनब्ला गासैबो जुदि गोदान जाजोबोबा एसे रायजोखौ सोलायनो थाखाय उसुबिदा जायो बेनिफ्राय आरो सायख'नानै आङो थाफैनांगौ जाबाय साबायखर जोंनिनो मानगोनां जोंनि गामिनिनो बिथां जोंनि गामियाव सेथि डिफेन्सआव मावनाय बिथां BSF हाबाफारियाव मावनो हानाय जोंनि गामिनिनो सेथि मिस Panjuli Demari, Presiden Sabaikon, bebaदिनो जोंनि गामियाव आरोबाव बेबायदिनो दिनैसिम मावनो थाखाय आंबो जोबोद सेंग्रा-सिख्लाफोरखौ खावलायहरबाय बयबो नाजायो बेबायदि जानो थाखाय जोंहा दासो बुंनो हायो जोङो दा जोंनि गामियाव सासे दङना बुंनो हायो आरो बेबायदिनो आं बयखौबो खावलायो जे बेबायदिनो जिहेतु आरो फैबाय थानाय इयुनाव बेबायदिनो सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदिनो डिफेन्सआव मावनो थाखाय आं जोंहा आयदाफारि दा मान बावनायनि हाबाफारिया दंमोन जोङो उनाव बुङो दायो दङ जोंहा बिबुंथि लाखिनाय जोंहा बोसोरनि गामि बोसोरफ्रोमबो जोंहा आयदाफारि बिबुंथि लाखिनायनि हाबाफारिया जोंहा फारियै जाबोयो जों बे बिबुंथियावनो बिबुंथि लाखिनो थाखाय जोंनि गामिनिनो मान गोनां मान बावनायबो जायासै मानो Salam Getar Mongolwar Sanau Getar Purbo Som Online
आजावना लानाय मोजाङै दैदेनलांगोन होननानै गोथार बाथौ थानसालियाव हान्थु खरायना गावखौ जिउ गोथार बाउसोमना लानाय जाबाय। मोजाङै दैदेनलांगोन हाथों आफा नों सोरजिगिरि अननायजों फै आफा बोराइ बाथौ फै जोंनि गामिनि गासै सुबुंनि खोमसिखौ सोरां होफै सानजा सोनाब गथायना होबाय। साबायखर बिथांमोननिसिम रोजा रोजा